Hello everyone, आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायना लानाय जाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। धेमाजि जिल्लानि गगामुख हालामाव मोनसे बैसागु एलबाम शुटिं जाबाय दङ। गोदानै जाबाय दङ लोगोफोर। बे एलबामनि मुङानो जादों ददेरे ददेरे। बे एलबामनि फावखुंगुरा जादों शिबराम बसुमतारी, फावखुंग्रिया जादों सायाश्री बसुमतारी आरो खनगिरियाबो शिबराम बसुमतारीयानो। लोगोसे बिथोन होगिरि प्रबिन बर', दिहुनगिरि शिबराम बसुमतारी आरो लोगोसे लिरगिरि शिबराम बसुमतारीयानो। लोगोसे कनिका बसुमतारीबो दंदेरो। बे भिडिअखौ नोंथांमोना एसके बसुमतारी चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन। Oi,